जुबिन गार्डनि जितु पार्टीखौ लानानै बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै गोबां रोजा रोजा सुबुंनि बाहागो लानायाव माने बार्थडे सेलिब्रेसन खालामो बिसोर मा दा जों खाफाल गोनां दिनैनि सरकारा जे जुबिन दाखौ बेबायदि नोजोरजों नायदों आरो बेबायदि बिथांखौ अनसायदों। नाथाय आंनि साननायाव बिथाङा थांना थानायाव जुदि बिथांखौ बेबायदि बेसेन होनो रोंनायमोनब्ला बिथांखौ जों बांसिन गोजोन होनो हागौमोन। एसे लेटब्लाबो जेबो नंला, होमब्लाबो बिथांखौ अनसायनायखौ आं मोजां मोनदों। बे सरकारनि बे खामानिखौ आं मोजां मोनदों। नोंथांमोना जिहेतु सासे सिंगार जुबिन गार्डआ माने खम समनि गेजेराव हठाथनो बिथाङा रुंसारि जालांबाय आरो दिनैसिम बिनि जास्टिस मोनाखै। बे जास्टिसखौ नोंथांमोना मोननो लुबैयोना लुबैया? बुंनो थाङोब्ला बियो डाइरेक्ट बुंनो थाङोब्ला बेनिख्रुइ लासिंसिन आरो खामानि गैला, जाथाय गैला जे बिथां जुबिन दाबायदि सासे महान आत्माया हरखाब रुंसारि जालांनायाव जोंनि मानसिया दासिमबो जास्टिस मोनाखै। बे जोबोद लाजिनांथाव बाथ्रा जोंनि थाखायनो। आरोबाव बुंनो थाङोब्ला बिथां गैयि जानायाव जोंहा बर' एसामिसल' नङा, गोबां हारियानो गोबां राव माबायानो हारिमुनि बेलायाव जोबोद खहा जादों, जायखौ जों माब्लाबो सुफुंनो हानाय नङा। आरो बुंनो थाङोब्ला एसामिस इन्डास्ट्रिखौ दा बिथांनि अनगायै जिर'खौनो होननांसिगोन। मानोना बिथाङा ओरैबायदि सृष्टि खालामना गालांदों जायखौ जों 100 इयार्सआवबो मोनफिननो हानाय नङा। जोंनि बर'आवबो ओरैबायदि सुजुना गालांदों बिथाङा जायखौ कुनु रिप्लेसेबल नङा। बे बाथ्राया माने इसोरजों रुजुजानाय सासे सुबुं आरो बिथाङा। नोंथांमोनहा जे दिनैहाय बे जुबिन गार्डनि जे सुबुंखौमा जे खालामनाय बेवहाय गान खननो जे सुबिदा मोनदों, माबायदि नांदों गोसोआव? जों गावखौनो खाफाल गोनां होनना सानो। दिनै नैबे गभर्नमेन्टआनो जोंखौ बेखिनि खाबुखौ होदों, लोगोसे एसेबां गिदिर मोनसे हाबाफारि लादों। जों बयबो खाफाल गोनां होनना सानो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै।